खुलुमबाय दिनै मंगलबार 7 नभेम्बर नोंथांमोननि थाखाय गोनांथार दुंबुर खौरां अन्नानै भिडिअखौ फारियै जोबजासे नायलां। क'क्राझारनि थेङाइगाव गामिनि बारदै सिख्ला नार्जारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय डक्टर अफ फिल'सफी डिग्री लानो हाबाय। बारदै सिख्ला नार्जारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हिस्टरि बिफाननि लोगो बिबुंगोरा डक्टर नुसार बरगयारिनि बिहोमायाव ट्रेडिशनेल रिलिजियास बिलाइफ्स एन्ड प्रेक्टिसेस अफ द बड'स आयदानि सायाव PhD डिग्रीखौ लानो हानायाव जाफुंसारदों। गोजोनथाव खौरां, मौसुमि बर'आ टेलेन्ट हान्टनि फाइनालाव। बर' फिसा मौसुमि बर'आ टेलेन्ट हान्टनि फाइनालाव जायगा मोनबाय। गवालपारा जिल्लानि लखिपुर दख'रानि सिङाव थानाय जयरामकुसि गामिनि बिफा जगजित बर' आरो बिमा अखनि बर'नि फिसाजो थरायना मौसुमि बर'आ प्रतिदिन टाइमजों खुंजानाय ट्रेन्स टेलेन्ट हान्टनि फाइनालाव मोनहैबाय। दायो फाइनालाव देरहानो थाखाय नोंथांमोननि एबा रायजो राजाफोरनि भटनि गोनांथि जादों। मौसुमि बर'खौ फाइनालाव देरहासार खालामनो थाखाय 57575 नाम्बाराव ट्रेन्स TH01 लिरना SMS हरनानै भट होनो हागोन। भटखौ 10 नभेम्बरसिम होनो हागोन। मौसुमिजों लोगोसे बिमा बिफाया साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ भट हरनो गुरै खावलायहरदों। जोबोद दुखुनि खौरां, सानै बर' लाइमोनखौ गुबुन रायजोआव बुथारदों। गावखौ आरो न'खरखौ सुंख्रांनो खामानि नागिरना गुबुन रायजोआव बर' लाइमोनफ्रा आलाय सिलाय जानाय जाथाया गले गले सोमजिदों। मोनसे दुखुनांथाव आरो बिखा खामथाव जाथाय। गुबुन रायजोआव सानै बर' लाइमोना बुथारजादों। केरेलायाव सानै बर' सुबुंनि जिउ खहा। सानै बर' लाइमोना केरेलायाव बुथारजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय आदर्श बर' गामिनि महन्त स्वर्गयारि आरो 2 नं टेकजरी गामिनि दिपांकर बसुमतारीखौ केरेला रायजोआव जिउ फोजोबदों। सन्देह खालामनाय बायदिब्ला गावनि थाफाग्रा लोगोफ्रानो बिथांमोनखौ जिउ फोजोबदों। बिथांमोननि जिउ जोबनाया न'खरजों लोगोसे ओनसोलाव दुखुनि सायख्लुम लाबोदों। बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गासै मोन 8 प्राइमारिजों बे बोसोराव बर' थुनलाइ आफादनि 77थि जोनोम सानखौ 15 आरो 16 नभेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों उत्तर कलाबारि प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय माइदांस्रि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गुवार गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ खुंफुंनो थाखाय जाखिनि खामानि मावनो गोनां दङ बेफोर गासैखौबो मावनायखौ नुनो मोन्दों। धेमाजि जिल्लानि जनाय रामधन टिक्कारी बिक्रमपुर गामिनि मंला टिपुमियाया गोमानानै दङ। मंला टिपुमियाया रायज्लायनो हाया। बेयो साननैसो सिगां तिनसुकियाव थांनानै 5 नभेम्बराव गावनि न' फारसे गारि गाखोनानै फैफिनबाय थानाय समाव आन्दायनानै बबेयावबा थांखो जेबो खौरां मोनाखै। न'खरनि सुबुंफ्रा खाराव माराव नागिरबायदों, नाथाय बिथांखौ जेरावबो मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर मंला टिपुमियाखौ नुसनोब्ला जानबुं नाम्बार 8011967566 आव फोरमायहरनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। BTC-आव खुंथाय गोहोआव थानाय UPPL BJP-खौ संखिखां होदों BPF दोलोआ। लोब लोब जयेन जादों BPF दोलोआव। 1 नं परबतजरा BTC बियाबाव BPF-नि गेदेर जयनिं हाबाफारि। बे जयनिं हाबाफारियाव UPPL BJP AIUDF आरो एबसुनि 100निबो बांसिन मददगिरिफ्रा BPF हानजायाव जयनिं जायो। गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों BPF-नि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा। बिटिआरनि एम रन्जित बसुमतारीनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय होदों MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा। MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीनि सायाव माखासे गोख्रों अजद होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बिथाङा बुंबावदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया परबतजरायाव जेब्ला इभिक्सन खालामगोन अब्ला BPF दोलोआ बेनि हेंथायै गोख्रों हेंथा खालामगोन होननानै
एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिदों। अदालगुरिनि कलाइगावआव मुगैथाव बुथारनाय जाथाय। गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव बुथारनायनि सन्देह। बुथारनायाव लोब्बा थानाय सन्देहआव बिसि आरो गुबुन सेंग्राखौ पुलिसा हमबाय। अदालगुरि जिल्लानि कलाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सिंग्रिमारि गामियाव दिनै मोनसे मुगैथाव जाथाय जायो। बुहुम बर' मुंनि सासे सुबुंखौ गावनि बिसि मृणाली बर' आरो सुजित पण्डित मुंनि सेंग्राया बुथारनायनि सन्देह खालामदों। मख'जायोदि गोबाव समनिफ्रायनो बुहुम बर'नि बिसि मृणाली बर'आ सुजित पण्डित मुंनि सासे गुबुन हारिनि सेंग्राजों सिङारि सोमोन्दो लाखिबोदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर सानैजों लोगो नांनानै गावनि असे फिसाय बुहुम बर'खौ बुथारदों होनना सन्देह खालामना कलाइगाव पुलिसा गावसोरनि जिम्मायाव लायो। दायो बिथांमोनखौ पुलिसा सोंनाय फिननाय आरो गोख्रों सेबनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। गोजोनथाव खौरां। पान्जाबाव जानाय नैथि नेशनेल अल मार्शेल आर्ट चेम्पियनशिप 52 केजि केटेगरिज साब जुनियर गार्ल्सआव अदालगुरि जिल्ला फानेरि साख्लिसानि जमुना स्वर्गियारिया सनानि मेडेल देरहादों। 44 केजि केटेगरिज साब जुनियर बयसआव अदालगुरि जिल्ला फानेरि साख्लिसानि आसमान दैमारि बिथाङाबो सनानि मेडेल देरहादों आरो सेनियर केटेगरिज गार्ल्सआव अदालगुरि जिल्ला कौपाटी चाकुवाफारानि शारदा बर'आ सनानि मेडेल देरहादों। बिथांमोननि सनानि मेडेल देरहासारनाया ओनसोलजों लोगोसे बर' हारि आरो बिटिआर आसाम रायजोनि देरगानाय लाबोदों। बिसायख'थि फैबोला राजखान्थिगिरिफ्रा गोदै गोदै खोथा होयो। नाथाय बिसायख'थि जोबलांब्ला रायजो राजाफोरनि सुखु दुखु निदान अलखद गासैखौबो बावगारलाङो। बिरेन्सिगुरि गामिनि हान्था मेला खालामग्रा दालाङा बे समाव मोजां नङा। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय सान्तिपुर पिसिडिसनि बिरेन्सिगुरिजों हान्था मेला खालामग्रा दालाङा मोजां नङैनि जाहोनाव गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों थागिबि रायजो राजाफ्रा। 17 बोसोर सरकाराव बिपिएफ दोलोआबो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनानै होबोआखै। आथिखालाव खुंथाय गोहो थानाय इउपिपिएल सरकाराबो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै। जाउनाव दालाङा मोजां नङैनि थाखायनो गोबां फरायसाफोर आरो आबादारिफ्रा जेंनायाव गोग्लैदों। बेनिखायनो गामिनि गावबुरा बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफ्रा खौसेयै गामिनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै आथिखालाव खुंथाय गोहो थानाय इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर' बिथांखौ खावलायहरदों। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।